Hello guys, welcome back S.R.B. Production. नोंथांमोननो बाक्सानि भिउखौ देखायनो नागिरदों। नोंथांमोना नायबायल' थादो, भिडिअआ जोबजासिम। नै भिउखौ नायदो नोंथांमोन। एसेबां समायना समायना भिउ जोंनि बाक्सायावबो एरसोखोमानानै दङ लोगोफोर। नायदोल' नोंथांमोना। नै एसेबां समायनाथार जायगाया। माब्लाबाफोर नोंथांमोना बे जायगायाव एलबामफोर बानायोब्ला लकेशनखौ लानो हागोन। नै बेवहाय नायदो एसेबां समायना लकेशन। लोगोफोर नायदो, आङो मोनसे जायगायाव फैदों, माने बे जाबाय सेंमारि होनना बुङो आरो बे सेंमारियाव जोंना इरिगेशन दलं दङ। थ' बेयाव माने शुटिंनि थाखाय एसे लकेशन नागिरनो फैदों आङो। लकेशन मोनबाय आङो, नै बेवहायनो आरोना। थ' बिराद समायना आरो नोंथांमोना नायबाय थादो, आं लकेशन दिन्थिगासिनो। थ' जों जिथुबा एलबाम लागोन बेयाव माने जों बे लकेशनखौ इउज खालामनो थांगोन। नायदो आरो लोगोफोर लकेशन। नोंथांमोननो दिन्थिगासिनो आं लकेशन सेंमारिनि इरिगेशन दलं। नोंथांमोना नायबाय थादो। नायबाय थादो नोंथांमोना, आं लकेशन दिन्थिगासिनो। नायदो, मार समायना नुखायोना लोगोफोर। नायदो, फैंटास्टिक लकेशन लोगोफोर। नोंथांमोना मालाबाफोर बे सेंमारिथिं बेरायनो फैबोला बे जायगाखौ नायलांनो हागोन लोगोफोर। आरो बेनि थासारिफोर बिराद समायना। थ' नोंथांमोना नायलांदो फैबोला। शुटिंनि थाखाय लकेशन नागिरनो फैदों लोगोफोर। नायदो लकेशना मारै नांगोन। मार बिउटिफुल ना लकेशन, भेरि नाइस। बेयाव फैनानै जोबोर मोजां नांदों आंहा बेरायनानै। लोगो गैया लोगोफोर, हारसिंब्लाबो बिराद मोजां नांदों आरोना बे जायगाखौ नायनानै। आरो हारसिं बेरायनानैबो मार मोजां नांखादो। थ' नोंथांमोनाबो मालाबाफोर फैबोला बेरायदो आरो बेनि नुथायखौ नायदो। थ' बिराद समायना आरोना जायगाफ्रा। नै बेजों नायदो, एसेबां समायना नुहुरखायो आरो जायगाखौ। नायदो नोंथांमोन। लोगोफोर, बे इरिगेशन बानायनाया गोबां दिन जाबाय, गोबां बोसोर जाबाय। थ' दिनैसिम लासै मोजाङैनो दङ। नायदो, एसेल' कालारफोरा खारबाय, माराम जाबाय होनना बुङो, खिन्थु मार समायनाखा जायगाया। नायदो लोगोफोर, ओरैबादि स्ट्रं दाबो बे दलङा। नायदो, जों बेफोराव आगोलाव जेब्लानाखि आं एसे उन्दैमोन अब्लानि आं बेफोराव माने फैदोंमोन आरोना बेरायनो थाखाय। नाथाय दिनै आं नै बेसेबां देरबाय। थ' बेसेबां देरनायनि उनावसो आं दिनैसो माने बे जायगाखौ नायनो फैबाय, बेसेबा बोसोरनि उनाव। थ' दिनै बेरायनानै गोबां मोजां नांदों आरोना। दसे खमाय रेस्टखौनो लानोसै आङो। ओमफ्राय नायदो नोंथांमोन, आं देखायनोसै जिरायनानैनो बेखिना नुथायखौ। थ' मार साफा नुखायो। नायदो, ओरैबादि मोजां नांखादों आंहा दिनै बेरायनानै।
हारसिंब्लाबो ना कापिल गैया आंहा थ' हारसिं सिंगेल मानसि नालाय थ' गोबां इन्जय खालामबाय आरो हारसिंनो नोंथांमोनाबो इन्जय खालामदो नायनानै नोंथांमोननोबो आं इन्जयखौ होनोसै नायदो थ' एसेबां समायना नुथाय नोंथांमोनाबो नायदो ভাল লাগিছে ন मोजां नुदोंना लोगोफोर नालाय सिनारिखौ सेंमारिनि इरिगेसन दलं बेवहायनो आरो लकेसनफोरा नोंथांमोन मालाबाफोर शुटिं खालामोब्ला बेवहाय लाफैनो हागोन मार मोजां लकेसनखौ नायदो लोगोफोरा नायदो फैन्टास्टिक लकेसन ना लोगोफोर नायदो मालाफोर लाफैयोब्ला बेवहाय लाफैनो हागोन आरो मा रमान्टिक जायगाखा नायदो मा समायना सिनारि ना लोगोफोर आंनो दसे लानोसै हेलमेट लालायनानै लोगोफोर नायदो सिनारिखौ मोजां नुबाय नालाय एसे लानोसै आरो ना उनावथ' एलबामफोरावसो लानाय जागोन दा मोगथाङाव लानोसै आरो लाइभआवनो लानोसै बेफोर जायगाखौ आरो माला नुयो ना दा नुनायावनो लाखानोसै नायदो एसेबां मोजां जायगा ना नोंथांमोना नायबाय थादोल' समायना समायना जायगा नायदो मा रमान्टिक जायगाखालै लोगोफोर लोगोफोरा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय आरो लोगोसेनो जायफोर आंनि बे चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै बिथांमोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ आरो गोदान बिदिनो नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोबाय थागोन आङो दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोनखौ बिदाय लानोसै बाय बाय गाइस Thank you. Nainw takai. Bye bye. Thank you for watching.